माइकेल मुसाहारि सार बिथाङा 2014 निफ्राय लानानै 18 सिम जोंनि बिजनी ओनसोलाव सिनेमा बानायनायखौ बिथाङा गोगोमै लाखिदोंमोन दा बिथांखौबो आं जौसाङाव फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय बिथाङा बबेयाव दं अन्नानै फैयोब्ला मोजां जागौ बिथाङा जाहैबाय सासे मुंदांखा डाइरेक्टर लोगोसे बिथाङा सासे मुंदांखा सिंगार बयबो आखाइ हमना होदो रायजोफ्रा हेलो गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय खुलुमबाय रायजोफोर नुहुरदों आंखौ एसे गाहायना मानसिया आरो खानायबो गैया दै खोन्थाखाबाय ओमफ्राय गिबियावनो बयखौबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिबाय आंनि मुङानो माइकेल मुसाहारि आं एसे आगोलाव फिसामोन एसे फुंबाय माने फिल्म बानायनायखौ एसे दोनथ'नाय जादोंमोन आरो आलासिया जरा जोबथार माथो आंल' हारसिं आंनियालाय बोरो गैया दे जेबो नङा जोंना खाफाल सानस्लाखायनो जरा गैया सार खाफाला सानस्लाद्राय जोंना बेबो मोनसे नोंना दंमोनदांलै गारजाबाय नों बे आलदा खोथा बिदिनो होननांसिगोन जिखुनु बेयाव गासैबो आलासि नुजाफैदों नेरसोन भाई लीना मेदामखौथ' दिनै फार्स्ट टाइम नुदों प्रग्रामाव उननिफ्रायसो नायहरबाय थायोमोन आं मालाबा ओमफ्राय अनसुमैमोन ना नाम्बाराव दंबावो दे गंसेसो लिरबावदों बेखौ ओमफ्राय जोंहा र' मालाबा खाथाय गिंगोन जोंना ज'नो जोंहा प्रजेक्टफ्रानो रायलायबानो मालाबा अखा हायो माबा जायो बिदि जाबाय थायो आरो जोंहा हायनारि मेदाम दंखायो आरो जोंनि आंनिनो सिनियर सारमोन दङ जुमराजा सार आंबो थांगासिनो लाइनाव खिन्थु नों गोजौ गिदिरलै आं एसे गाहाय आं गुन्दैयावबो समायाब्रा बोरै जाबावनो जाखो एक्टर गानायाव गैखाला सिंगारावनो जानोसै नामा डाइरेक्टरावनो थानोसै जिखुनु मैना फिल्मखौ आं हामिं खालामनो मोन्दोंमोन माने एक्टरा मिनिनाय एक्ट्रेसखौ गोबानाय माबा माबि हाबि जाबियाव एसे मेथाइ खननो माने लेंहरदोंमोन गोजोना आं बुंनो थांगोन मैना सावथुनखौ नायनानै जोबोद गोजोन मोन्दों आरोना नामाबो गोजोनखा जेराव गोजोननाय मोन्दों आरो आं एसे बिखुंखौ हालखा मोनबाय दा बिजनियाव आङो जेब्ला आं ओंखारजेनोमोन नोंसिनि बे गुन्दामारायावनो आङो आंनि गिबि सावथुनखौ बानायदोंमोन नोंथांमोना जाफुंगोनखौ नायबायना जाफुंगोनखौ सोर नायखो जाफुंगोनखौ आखाइ खबना होलाय खेबसे 2011आव ओमफ्राय बांगाल दावरावआव जोंना सावथुनानो जोबाखिसै माबा एल'सिनो बेयाव बिनि थाखायनो जोबाखिसै ओमफ्राय बिनि उनाव आङो बानायबाय मोदैखौ सोर नायखो आखाइ खबना होलाय खेबसे मोदै बिनि उनाव जों बानायबाय दुगा बर' मिस्टार दुगा बर' बिनि उनाव मावजिनि आदब 2 ओमफ्राय लास्टआव जाथाराबाबो लकडाउनाव लकेल दाउदै नायबाय दा बिरलायबावोसो एक्टरा गुन्दैयावबो दंफैयो दा गाखोगोन स्टेजआव र' थ' बिनि उनाव आङो बोसोरनै द्रप थानांबाय मानोना न'खराव आंहा सासे फंबाय दंमोन जाम्बा बबा बेयाव थांनाय बोसोरनै सिगां रुंसारि जालांबाय ओमफ्राय देग्लाय आरो बिमायाबो स्ट्रक बेमार जानायखाय आं ओंखारदिया खिन्थु नेक्स्ट इयारनिफ्राय आं ओंखारफिनगोन आसा खालामो नोंथांमोना बिदिनो लोब फैनानै जोंनि बर' सावथुनखौ अनसायगोन नायगोन आरो गासैखौबो थुलुंगा होगोन आरो जोंनि बे बर' हालामनि सिनेमाफ्रा लकेलावल' नङा इन्टारनेसनेल लेभेलावबो माने मुं खामायहैनो हायो आरोना नङा होमबा रायजोफोर जागोन ना जाया जिखुनु गोजोन आं बिराद हालखा मोनबाय आङो एसे टाइम लाबाय आरो गाज्रि मोना लकेल हिसाबै माने आं हारसिं मोनफायबायमोन दा गोजोन फंबाया मंगलियाननि बेबो बिजनीनि खाथिनाथ माहाजोनाबो जोंनि उलुबारिनि नामामोनलाय गुन्दामारा बिस्पानि गुन्दामारा गुन्दामारा उलुबारियावनो जायो माहाजोन जाबाय मोजां मोनबाय खानायाबो लावबाय मानसिया हेन्डसाम फिल्म नुबाय जिखुनु बिथाङा आंजों खामानि मावजेनदोंमोन गोदो दुगा बर'निफ्राय जिखुनु आं एसे डायलग होनायखौ गाज्रि मोननो हादों रायजोफोर आं माने फुर्तियाव फैनाय थाब फैद्रायदों एसे लेट फैबा मोजां जागौमोन 6टायाव जागोन होननायखाय आं 6टायाव फैदोंमोन ओमफ्राय दहाय फैबाथ' स्टेजआनो जाबावाखैमोन आंहा ओरै खना थांफैनानै मा नुबोखो आं बुंथ'ला जियानो नोंसिनि जायगायाव फैनानै जोबोद गोजोन मोनबाय ओमफ्राय
मोनसे हामिं होलांसै आङो बे सावथुननिनो रिभाबखौ एसे बारायना होलाय ट्रेलाराव नुदों खोमा दा खननाया बारा मोजां जानाय नंला मोनाबायना मानसिया एसे जाबायना गिन्द्राबो जाबायना गैया हेलौ रिभाब बारायबा बिदि जायालै बारायना हो एसे थांनांगौब्रा बै मालायनि अमाफ्राबो सिरि मोनलायनांगौ मोसौफ्राबो Thank you. Aku dah hör aja ber.